नारें लेबु, सामब्राम, थाइजौ, बानलु, बुंनाङा दे आं जानायखौ खिन्थुबा नोगोद गोखै जानो हाखायो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंबा अननानै लाइक, शेयार, साबस्क्राइब लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालायनाया नोंथांमोननियाव थाबैनो सौहैयो। आं दा नारें लेबु थाइजौ नोगोद जाबाय आरो। सोरबाफोर जानो गोसो दंबा फैनो हागोन। जानो गोसोबा कमेन्ट खालामहर। थाइजौ जानो ना लेबु जानो माथो खैजोबलायबाय। जानो लुबैदोंबा कमेन्ट खालामहर। जोंनाव दङ बुस्थुआ थाइजौबो लेबुबो